मा जानो नागिरदों नै सिख्लाफ्रा जोंहानाव लुगैहोफैदों आरो ना आंखौ जाना नायगोनहाय आंबो एसे हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि मनालिसा बिटि चेनेलाव बयखौबो बे भिडिअ'आ मागो समनिनोमोन लोगोफोर ओमफ्राय आङो बिराद गोबाव जाबाय ब्लग लाबोनो हायिया दिनैसो एडिट खालामदों आरोना लोगोफोर नायलांबानो जाबाय माबादि जालांबाय थायो ब्लगआ बुंनोसो रोंलायलांला आरोना बिराद गोबाव जाबाय नालाय ब्लग होयियाबो रायलायनोबो रोंबावलासो दानिया लोगोफोर जों गामियाव मागो समाव माबादि जायो जोंनि गामिनि रायजो राजाफोरा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर एसेब्लाबो देखायनो नाजालांगोन आङो आंना दाउ बिखायासो गोलैबावदों बिखा आंना आथिंबावसो अखा हाबावबायसो अखा हाबा मा जानांगौ दे बेलागुर दिनाव हिसाब खालामग्राया लेखा माबा बहि लानानै दंखायो हायखांजोबखाबाय Itu nang kadeli ateo. Ini nih mah, kon lana nih. Iru lah jadi. Ateo betul nang sana ini sempat bisa tahunya, kampun sana deh. Ma training ni YouTube channel ni ma. YouTuber. Ay. जोबलाय लांबायथ' आरो बेदरानो रानै दे हायनानै दोनखांहरलायद' आरो ओइथिं बे मोनसेया Oh, deh. Oh, hello, tuhai mama tabu tu mulai lainnya meeting ko kuat mana baik kian munce. Lain. Lagi belakang gitu nih aku tuh. Padahal, ayah. Sengana padara malai. Tiap rapran. Oi, babu. Pat lazat dengai jengbo. Cep praceprine. Be amai जोंहानि आइनि फंबाय फैनायलाय मालायखौ लानायखाय बाबु
부르클럽 자바이 바보 아무 지나가시노 라자 능클라야커 어이 마자등 예 아유 거이 보라야 할래 거이 자네 비나 누나 시간나니는 거이 흘러야 मेगन सादों हाना नै सफैजोब्बाय बाहागा बे दाउ बे मोननैया ओं जाखांबाय आं जाबाय नोंसान लामायाव फै दं नोंसान लामायाव ओइ फै ओइ गथ'फोर मोसादो फैना हैनि बोरायफोरबो मोसादो मालाय जों गामिना एथिं माबा दंलायलायो स्टेज खालामलायदोंहाय दे गथ'फोर मोसानो बोसोरफ्रोमबो बिदिनो खालामखायो आरो इदि लांदाङाव मोसायोमोन गथ'फोरा ओमफ्राय एगवालिफोर मोसायो नालाय दाना जों गामिनि नानि मोना मासागोन रिमिक्स टेन ना मा होनो मोसाखानि नामा रिमिक्स टेन मोजाङैनो मोसागोन बिथांमोना दा बिथांमोना लांफैनांगौ जोर मोसागौ मागिग्राफ्रा सोर गोदान फैनाया नै बिसोर मोनबायना ओइ थांबाय माखासे मोनबाय नोंसानावबो जानो थांगोनहाय हायेन
Anjir. Sang kan bang katang beda ya deh. Gini. Bang sang kurai beda ya. Saya mau mana? Kapan tangan singen manusia. Ibuफोरा आलासि जानो लिंहरगासिनो दं. एकदम थाङा होमबाबो दिनै मोसौनि दिननो जेरावबो थांनो मोना होमबाबो दे दाय. बिराद दाय आरोना. मा? लों. मा सा? Daunnya gaikir. Mas, kamu malas sur melepaskan daunnya gaikir. Naik. Gaikir. Oh, ini gotaw. Dan si hai saja. बर' हारिनि गेजेराव सासे बांगाल masa bisa setang layar nah. Mini Sharna. Mati. Masaखै इसोरो जेनेबा साफायग्राया Shor बिबादि आथिंखौ सेस आयै होननानै होबावलायोसो Shor आंनि लंपेन्टाव हमनानै नायलाय मायाव थांसना मायाव थांनो हा मायाव इसोर इखौनो दाब्रायबाय थायो जेजे हायथिं जेजे आय जेजे राजा गियो aku tuh bunuh bunuh malah aku mana bunuh bunuh Jangan đọc chính các chợ kéo tròn thang đi cầm nó gọi sang sọc ra này dây nào mà ăn cứ muốn mình đi ban ta lại cười Sumay lang na ibig sabay. Ya hihon kon siyemba. Asa. Ano siya porque daw la hon, siya porque hon. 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 जोंहा बाबुजों आंजों गामियाव फिथा सौराय जानो गिदिंदों. दमहाव सामफ्रामबो फिथा सौराय माबाना आबै जादों. Kailangan bidang, kami balik bidang. Sudah niyo. Hindi, cuma sonay. Hindi naman lang.
Jangan buka bentang. Jangan buka bentang. Tanda full. Bidiब्ला आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर बाय बाय आरो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन